आं दा गोजानावसो दंमोन नालाय आंथ' मिथियाखै बिदि जागोनखौ आं मिथियामोन थारमाने आं बियो जिबायदि होनहरो आं बिदिनो फोथायना थायोमोन आं बेखौ खारगोनखौ मिथियामोन। नाथाय बहा थांदोंमोन नोंथाङा? आं केरेलायाव दङमोन। केरेलायाव थांनायाव खामानि मावनो थांनायनि उनाव न'आव हारसिं थाना थांदोंमोन? जायखिजाया आलासि जानो थांनो होनना ओंखारलांदोंमोन बेनिफ्रायनो गैया दिनै बोसोरसे जाहैदोंमोन आं खामानि मावनाया बोसोरसे मास मोनथाम बेनिफ्राय बै दिनखालि आंनो फन हरदोंमोन बैयो आलासि जानो थांदों ना मादों आं मिथिया जायखिजाया आलासि जानो थांदों होननायखाय आं फन खालामदोंमोन ओमफ्राय रिसिभ खालामाखै रिसिभ खालामियाव ओमफ्राय जों खामानि मावो नालाय आं हरथ'लायो ओंखाम जाना उन्दुनाबो दं जानो हागोन आं फन बुआसै बेनिफ्राय दसे थाना आङो 3टा बाजासोआव कल खालामफिनबा सुइस अफ बुंदों सुइस अफनिफ्रायनो गेवाखै मोनासै हरसै सानसे उन्दुला आङो कल खालामदों। नाथाय नोंथांनि बिसियादि खारदों होनना बुंदों सोरजों खारदों होनना आन्दाज दं नामा? आन्दाजाथ' आं बेफोरबायदि गैया आं आरोखि बिदि खारगोन होननानैबो आं सिगाङावबो नुफेराखैमोन। बे जायगाया मा जायगा होनना बुंदों? आंनिया 2 नं बागमारा रुपि 2 बागमारा। आंनि गथ' सानै दङ सासे हिन्जावसाया गेदेरा हिन्जावसाया गेदेर ओमफ्राय उन्दैया हौवासा। आङो माने खेबसेखिनिखौ आं निमाहा होगोन फैयोबा बेनिफ्राय आंनोथ' दा नांगोआनो आंनि गथ' सानैनि थाखाय आंनो नांगो आंखौ जिबायदि हास्थि खालामखाबाय बिनि थाखाय आंनो नांफिनगोन दा बायदियाव मोनोबाथाय फैबा फैजागोन आं खेबसेनि थाखाय निमाहा होगोन। जिहेतु उन्दै गथ'खौ गारनानै थांबाय बेवहाय बे उन्दै गथ'फोरा माबायदि जेंनायाव गोग्लैदों? आं दा जेरैबो हाया जेरै आंखौ जि टाइमाव आंखौ जिबायदि खालामबाय आं आरो दा माबोरै गथ'फोर सानैखौ माबोरै ना खामानि मावनो आं खामानि मावाबानो मोनजाखाया ना गथ'फोरजों थानो ना आं खामानि मावनो थांनो बिदि जाहैगोन आरो आं। नोंसानि माया माला खारनाय? समबारै फुङाव। नोंखौबो लांदोंमोन नामा? लांदोंमोन साइकेलजों दोनना फैदोंमोन। ओमफ्राय नोंखौ मा होननानै थगायलांनाय नोंसानि माया? आलासि जानो थांनो होननानै होनदोंमोन पाठसालायाव। बेनिफ्राय नोंसानि माखौ दा नांगौ ना नाङा होनना मा फोरमायदों? नांगौ। दा नांगौ जोंनो मोनबा नांगौ ना नांगोन नांथारगौथ' र' बिमाखौनो गारनो हायाखै ओंखामखौनो लगायना जानो रोङा दाबो होमबा जों बेबायदि बिहामजोखौ नाङा थायो सोरबा नांगौथ' आरो दा मोनबा